खुलुमबाय। दिनै 19 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। जेखि खामानियावनो साना हसिया आखाइ होजेननो नाङा, जेरैबो सांग्रां जानांगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि। मानिबा थाखाय गोसोखौ सान्थि गैयै मोननो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मिथुन राशि। सरकारनि मोजां साख्रि मावलांनो हानायनि थाखाय सनमान मोननो हागोन, गोजोन मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। कर्कट राशि। मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। सिंह राशि। माबा मोनसे मुवा बेसाद मोननो हागौ, गोजोननायखौ मोननो हागोन, मोजां सान। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कन्या राशि। माबाफोर मुवा खहा जानो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। तुला राशि। जेखियानो बादाया देरहासार जानो हागोन, बे राशिनि थाखाय गाहाम सान। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि। मानिबा जेंनाखौ लानानै जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ हमथाना थानाया गाहाम। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। धनु राशि। सोरनिबा अननायाव माबाफोर मुवा मोननो हागौ, गोजोननाय मोनगोन, मोजां सान। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मकर राशि। मानिबा जाहोनाव दुखु मोननांनो हागौ, गोसोखौ गोजोन गैयै मोनगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि। दिनैनि दिनाव मावनाय दांनायजों खस्थ' मोननांनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मीन राशि। हरखाबै बोरैबाफोर रांखावरि मोननो हागौ, गोसोआ रंजानाय मोनगोन, मोजां सान। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।